दिनै जोङो नैबे जोंनि नैबे माबायाव मा होनो नैबे जायगाया नाव हिरुआ बे एलाबारि भिसिडिसिनि सिङाव गोलैयो। जोङो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि मोनसे जों इनिशिएटिभ जोङो लादों बेयाव। बे इनिशिएटिभआनो जाहैबाय फ्रि आइ स्क्रिनिं आरो अपारेशन बे केटारेक्टनि मेनलि जोङो दिनै बेयाव स्क्रिनिंनि मोनसे मेडिकेल केम्प जोङो लाफैदों। दा बे हाबाफारियाव जोङो नेत्रालया शंकरदेव नेत्रालयाजों जोङो कनसाल्टेसन जों खालामनानै जोङो पार्टनारशिपआव जोङो बे केम्पखौ जोङो बानायदों आरो एलाबारिनि जिथुबा भिसिडिसिनि जा मासिगिरि बिथांमोन दङ आरो नावहिरुवा भिसिडिसिनि बिथांमोनजों जों रायज्लायनानै नैबे जायगायाव जोङो दिनै बे मेडिकेल केम्पखौ जों खालामफैदो। स्पेशली माने पुरा केटारेक्ट माने स्क्रिनिं जागोन बेयाव आरो अपारेशन जागोन फ्रि अफ कस्टआव जागोन। दिनै जोङो बे स्क्रिनिंखौ जों खालामगासिनो। लोगोसे जोङो बेयाव जायफोरा सिभारिलि जायफोरा बिराद गोब्राबै माने माबा मा होनो हियारिंनि प्रब्लेम दङ खोमा खोनानायफ्राव जोङो बिसोरनिबो जोङो बेयाव स्क्रिनिं जों खालामदो। जायफोरा बिराद गाज्रि रोखोम अबस्थायाव दङ बिथांमोननो जोङो हियारिं एड जोङो एलएमकु होननाय मोनसे दङ आर्टिफिशियल लिम्फ मैन्युफैक्चार कर्परेशन अफ इन्डिया जोङो बिदो टाइ आप जों खालामनानै जोङो हियारिं एडखौबो जों होगोन आरो। दा नैबे खामानिखौ जोङो डाइरेक्टलि जोङो गभर्नमेन्ट अफ बिटिआरनि इनिशिएटिभआव मानाव गेदा प्रमद बर' सारनि इनिशिएटिभआव जोङो बेखौ हान्स फाउन्डेशनजों जोङो कलाबरेसन जों खालामनानै बेखौ जों मावगासिनो। गोबां मोजां मोनसे बियो इनिशिएटिभ जायफोर बिथांमोना दिनै स्क्रिनिंदो माने बिराद गाज्रि अबस्थायाव जों बिथांमोनखौ जों स्क्रिनिं खालामगोन बिथांमोनखौ जोङो शंकरदेव नेत्रालयानि थ्रुयै जों गुवाहाटीयाव बिसोरखौ फ्रि अफ कस्टआव जोङो अपारेशन खालामनानै जोङो होफैगोन। लोगोसे सेम दहाय बुंनाय बायदिनो बिथांमोनखौ जोङो जायफोरा हियारिंनि प्रब्लेम दङ बिथांमोननो जों थ्रु एलएमकु जोङो बिथांमोननो जों हियारिं एडखौबो जोंनिफ्राय जों होगोन बेखौ जों बिटिआर गभर्नमेन्टनि थ्रुयै जों बेखौ होगोन आरो। दा बेखिनि हाबाफारियाव जोङो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि मानाव गिदिर जोङो चिफ सारखौ जों थेंक्स होयो। मानो होनबोला बेफोरबायदि खामानिया उदालगुरिनि गासै 10टा स्टेन्ड पइन्ट होननानै जोङो बुङो जोंनि लेंगुवेजाव जोंनि प्रजेक्टनियाव आरो 10टा स्टेन्ड पइन्ट होननानै बुङो। बे स्टेन्ड पइन्टखौ जों जुदि लकेल लेंगुवेजाव सिम्प्लिफाइ खालायोब्ला भिसिडिसि हमनानै ला नाव हिरुवा थाबाय बिथिं एलाबारि थाबाय बिनि उनाव बिथिं लामाबारि भिसिडिसि नलबारि भिसिडिसि ओमफ्राय बिनि उनाव तामुलबारि भिसिडिसि हरिसिंगा समस्तियाव थाहैबाय जोंहा माबा मा थाहैखो आम्बागाव सस्त्रपारा हरिसिंगा भिसिडिसि थाहैबाय। कालिंगदुवाराव नायोब्ला रतनपुर पानेरि सुमापारा रुपाखार जों गासै उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो जों कभार खालामगासिनो। लोगोसे जोङो नैबे नोंथांमोननि रादाब बिजोंजों जोङो रायजोफोरनो बेखौ फोसावहरबावगोन जाय बिथांमोना मेन्टेलि चेलेन्ज जाय मेन्टेलि माने बेमाराव गोलैनानै दोङो जायफोरखौ जोङो बुंनो मोना फाग्ला फाग्लि होनना बुङोना बर'आव नङा होमबा मेन्टेलि चेलेन्ज मेन्टेलि इल मेन्टेलि रिटार्डेड बुंनाय बिथांमोननि थाखायबो जोङो जेनेब्ला माखासे एलजिबि लकप्रिय गपनाथ बरदलै रिजनेल इन्स्टिट्युट अफ मेन्टेल हेल्थ बिथांमोनदोबो जोङो दाखालि बावैहाय थांनाय 20 तारिखआव टंलायाव जोङो रस एनजिअ'दो जोङो लोगो नांनानै साइकेट्रिक बिथांमोनखौ जोङो लेंहरनानै डाक्टरनि मोनसे टीमखौ जों लेंहरनानै बिथांमोननो जों मेडिसिन होनाय खामानिखौ जोङो मावगासिनो। दा बे खामानिखौनो जोङो उदालगुरिनि जा उदालगुरियाव डिस्ट्रिक्ट मेन्टेल हेल्थ प्रग्राम मोनसे दङ डिस्ट्रिक्ट मेन्टेल हेल्थ प्रग्रामाव दा जेनेबा जोंहा उदालगुरियाव साइकेट्रिक जोंहा जिरायो। दा रौतायाव गासैबो मासनि फार्स्ट उइकआव रौतानि सिभिल हस्पिटालाव जिरायो। ओमफ्राय बिथिं खैराबारियाव 4th उइकआव जिरायो। 4th उइकआव सासे साइकेट्रिक जिरायो। जेसेबां खैराबारि भेरगावआव जा मेन्टेलि पेसेन्ट दङ जोंहा माने खैराबारियाव 4th उइकआव मासनि 4th उइक माने ब्रैथि उइकआव माने बेयाव थांनो हागोन आरो। ओमफ्राय उदालगुरिनिया 3rd उइकआव जायो उदालगुरिनिया बर्नगाव सिभिल हस्पिटालावनो जायो आरो माने। दा बेफोर बुस्थुखौ जोङो गभर्नमेन्टनि थ्रुयै जोङो उदालगुरियावल' नङा गासै बड'लेण्डनि 4 जिल्लायाव जों खामानिखौ जों मावगासिनो आरो जों खावलायहरगोन नोंथांमोना जायफोरा माने बेफोरबायदि जेनेब्ला मेन्टेल